बेरासो हामबाय सिनि मिडियायावनो दिनै तुइसामंख्रुइ विलेज कमिटि आन्डार हेजामारा आरडि ब्लक नियाखाबो सुमलि साबजुननि बिसिं क्लाइजाक तुइसामंख्रुइ बिसिनि अम जामिलें एलाका हाइफानो म तमथा चरनिया पारा वो जो मेन रूट वो जो सुनाय कल्याणपुर रूट नि मेन रूट बाय प्राय 1 किलोमीटर अबनो कताल खायै अनेक बिसि कलकनि परे बनि अरनि बररक दिमान खायमानि आबो ताबुक इमांनि ताब मुख थांखायन थां तंखा बुसकांनि खानान सिमिन म बलं हंनान चेंनाय बुसकांनि शुक्रबार इंया खायबा 21 तारिख बुदोइन खाना 21 तारिखआव जों अर 2000 पयलाव हाब्रिनाय म हासाम कुसुक दंमोनि अबनो लेभेल खायै मोटामुटी একটা लेभेल खायै आबुनि परे अ सागातै ताबु इट बजांनाय साइटै ड्रेन खायरिजांनाय आबुनि परे आइं थाङै जों कयेकटा बक्सेल मानिखा आबो खायनान बागे आबो सिमिट खायजांनाय এবং दाक्ति खाय अ वातिनि सेखांनो अ लामारकनो पाइरिने बागै जों साइथकलायनाय दिनै अम हाइख्लायनो जों ताबु अमन परे गजआव थानाय गजनि परे देब्रानि सिमि आयं महारानी मारानि तैसा पारंगै ताइके साकामि दङ आरनि लुकुरक वाति रग फाइनानि थानाय बेलायखे कष्ट आरोबा आरसीसी ब्रिज आबो सेंसानखा आबो तिनि आरडीनि एसडीओ रक फाइना आबो ताव अमन परे जों थांनाय आबोनि यागुलो जों सुनाय मान्दाय जे आरो जे प्रधानमंत्री सड़क योजना जे लामा आरो जे सन्यासी मुरा नुग्राय सन्यासीनिया जे रोड आरो सिमि आयंगो ताबु रमदि yang आयंगो थांगो प्राय आरो 200 मिटार मतो 200 मिटार आरो आरसीसी आरो सीसी रोड सीसी रोड खायजाकनाय आबो तिनि नायनाय अ साबतिन बिसिनो जों सेंग्रिनाय आबोनि यागुलो थार थांबाय माने परे बरगासिया बामतिनो कायसा दङ बरगासियाबो একটা গ্রুপ অমখাইছিনি এডিসিনি ডিএমটি যে ফান্ড মান মানে আবো একটা সামু তাই কাছে একটা ব্লক নি আরডি ব্লক নি মানে আরডি ডিপার্টমেন্ট নি আবো দুইটা গ্রুপ তিনি ও এলাকা ভিজিট খাইনাय অমাইকে সালব্रुम ब्रुम जों सिनि आमसाइनि लुकरंनि बागै जारा लामा करै दै करै कारेन्ट करै आ जागा बाहायगे जों दाक्ति कारेन्ट दै ताइ लामा रिमान आबोनि बागै जों सिनि बरमनां मन्त्रि बिश्वकेतु देबबर्मा बाय जों साइथकलाय दङ এবং বিশেষকৈ বিনি মিনিস্টার হিসাবে বিনি যে চাইতংমু বেলাইখানে বিনি খাকুয়ার आ खाकुवारनि बागैनो जों आमहायखे जों ताबु कत लामारक जों मानि दङ दाङानि आया जों सबाय मानि लामा करै जों मुसुखे कष्ट खाय चलि दङ ब बिसि रकम आबो मामु खाले आं आवसोबो 20 बोसोर खा 20 बोसोर लाइखाबन्ते आमु 20 बोसोर लाइखांका ना अम ताम पारा हनजाक जों जामिलें ब ब्लक अब ब्लक हा के हाजामारा म जों लामा सुबिदा का बतिन ब सुबिदा रंग के मुसु बोसरं थांगा जों लामा ब करै का मुसु कष्ट खाय जों चलि दङ जाबो एगो कुन समय ब तैसि करै के ताबो को साप्लाय हने देबो जों कि तै माका बराबर बा गां मुखाय साप्लाय हने हिंगा जाका ताम के बुसु परिबारक दङ र जों द अरबो का जों इको नक थामना गायं खामावो नंनै दङ नगे जों आसंना गतायखौ द थाम दमन माने नगे मुरा कासाबखा ge जों ताबो अरन दङ जाबोता नगे ताबो तो लामा अंगा थाङै दङ बाहाय रकमा दं लामा अंखा बा जों तिसा सुबिदा दङ जाबो ता जों तागिसा सुबिदा दंथिनि जाथिनि ge तिसा सुबिदा दङनो हेके आमुनो को आं तो बरबुरचो आने बसाबोते सुख साइराबो तिसा सुबिदा दङ जाबो ता अमला आमसरो जों आमु खाय जों आं खाय 오 라마나 식사 수비다 클라이드 토 이게 저도 니나 수비다 롱나니 아무것도 안 와서 사나는 농자자야 이게 라마럭서 수비다 가이 너무 고이 서너 카이드 토 만에 꼭다 니 몽래 양도 아니 몽다 아니 뭐 몽을까 그 안에 뭐 무슨 소야 아무 버럭버럭 담부모 바산티